जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बीपीएफआव हाबनो गोसो 7 एप्रिलावनो हाबफैखा। 7 एप्रिलानो जोबथा सान जानो हागौ गुबुन दोलोनिफ्राय बीपीएफआव हाबफैनाय साना। जेसेबां सेंग्रा सिख्ला दङ 7 तारिखनि आगोलनो अर्थात 7 तारिखनो जा 7 एप्रिलावनो लास्ट जागोन। 4-5 बोसोर आरो बिब्दि गुबुननि दोलोनिफ्राय फैनाय आरो लानाय हाबाफारि जानाय नंला होनना बुंथियो बीपीएफनि लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। 7 एप्रिलनि उनाव कुनु दिन आरो सारि बोसोराव जुगदान कार्यसुचि बा गुबुन दोलोनिफ्राय बीपीएफआव हाबफैनाय बियो बन्द जानो हासिगौ। जेसेबां सेंग्रा सिख्ला लाइमोन दं बीपीएफआव थानानै खामानि मावनो खावलायहरदों बीपीएफनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिक्रम दैमारिया। नङाब्ला 5 बोसोर दुखु मोननानै थानांगोन आरो आफसुस जागोन होनना फोरमायहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों बिक्रम दैमारिया। दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों आङो दुलाराय बिटिसिनि इयुथफोरखौ रायजो राजाफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायनो सानदों बीपीएफखौ मोजां मोननानै गोसो सिङाव जायफ्रा दङ बिथांमोना गासैबो बीपीएफआव हाबजोबदो। लाजिनो नाङा, गिनो नाङा, रावखौबो नेनो नाङा, बीपीएफआव हाबजोबदो। हाग्रामा मैलारिजों थाफानानै जायफ्रा खामानि मावनो गोसो बिथांमोना बीपीएफआव हाबनानै खामानि मावदो, नङा होमबा? दा बेनिखायनो बुंदों जोंहा बे जुगदान कार्यसुचि अर्थात हाबनाय आरो लानाय बे हाबाफारिया 7 एप्रिल अर्थात 7 एप्रिलावनो जोबथा जानो हागौ। 7 एप्रिलनि उनाव कुनु दिन आरो सारि बोसोराव जुगदान कार्यसुचि बा गुबुन दोलोनिफ्राय बीपीएफआव हाबफैनाय बियो बन्द जानो हासिगौ। बेनिखायनो आं खावलायदों जायफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बीपीएफ दोलोआव हाबनो गोसो, बीपीएफ दोलोखौ मोजां मोनदों, बीपीएफ दोलोनि सेंग्राफोरजों थाफानानै गभर्नमेन्टनि जायफोर पलिसिफोर सेंग्रा सिख्लाखौ लाइमोनफोरखौ लानानै हाग्रामा मुलिल सारा मावनो सानदों बै खामानियाव जुगदान होनोब्ला खामानि मावफानोब्ला बीपीएफआव हाबदो। कुनु गिनो नाङा, नङाब्ला सारि बोसोर 4-5 बोसोर माने बिराद दुखु नांथाव नोंथांमोना हारसिं जानानै थानांगोन। बेनिखायनो रावखौबो नायालासे रावखौबो गियालासे बीपीएफ दोलोआव हाबजोबनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ खामानि मावनायखौ आं लुबैदों। मानो होनब्ला जों खामानि मावनांगौ, जोङो सोरखौबा नायना थानाङा, सोरखौबो गिना नाङा, रावखौबो नेनो नाङा। बेनिखायनो खावलायदों जेसेबां सेंग्रा सिख्ला दङ 7 तारिखनि आगोलनो अर्थात 7 तारिखनो जा 7 एप्रिलावनो लास्ट जागोन, नङा होमबा? हैदिनानो बयबो सेंग्रा सिख्ला दले बले फैनानै बीपीएफआव हाबफैनो थाखाय आङो खावलायबाय।